lagi bajari nengani musyur tali neng thang belang kedan menggenagai neng thang belang gelai menggen माने सोरबा सोरबा फिसायजों बिराद नांलायो नालाय माने बे हौवाया फिसाया माने हिनजावखौ खारजानो गिनानै बे गानखौ खनाखै ओरैनो मटिभेसन सिगिनानै खनदों आरोखि आं फिसाय जाथ'वाखै हाबा लाथ'वाखै आं रायजोफोर लायोबाथ' गथ'फोर साबासो मोनसिगौ आंनाबो आं लाथ'नाय जायाखै आरोखि बैसो जाबाबो आरो Oh. Jile olop kom kuri dia. Olop man jile. Ha. जिखुनु जाया एसे नायग्रोबाय आरोखि नायनांगौ नायनानैसो लानांगौ मरे भुलैसै आरोखि जिनिसखौ दे Neng